सिनी हेजामारा साबजुन चेयरमैन सिमना ब्लक कमिटी वर्किंग प्रेसिडेंट राजकुमार देव बर्मा ताई चिनी और तंगाई रक चिनी सोनाराम बिसिनी चेयरमैन किशोर देव बर्मा ताई चिनी यूथ लीडर चिनी बरमगनां चिनी हेजा कामुकसरानी चिनी ताकुंगनबो बेलाय बेलायखाना हामबाय मारो ताई और जता जुग जाग्रनो तिनी चिनी ओ हेजामारा पार्टी ऑफिस तामनि बागै जों प्रेस मीट मा खालायखा जों मो आमचाइनि लुकुरकनो सायमाना नांगौ बेलाय बेलायखानो खा सामानिको तामनि हिमालय तिनी त्रिपुरा हास्तेव आसुके गोबांमा बाजेट ओंमानि यागुलो फानो हेजामारा आरडी ब्लक नि बिसिङाव क्लाइजाक चिनी कामी आमचाइनि लामा रक विशेषकर लामा जे लामा रक आगिओ पीडब्ल्यूडी इं आखाबा प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना इं आखाबा एनबीसीसी आबरक खालायजागै दंमानि किन्तु विगत 5 থেকে 6 বছর যাবत बीजेपी आईपीएफ ती जो सरकार फाइमानि परे अल आमारक खालायजागलिया बहुबार आं एलाकानि एक समय विरोधीनि लीडर हिसाबे एडीसी हापां फाइमानि यागुलब आं बहुबार चिठी माननीय राज्य सरकारनि उच्च पदस्थ कर्मकर्तारनो एवं एलाका तुबुइब जों अल आमारनो अनेक बार जों फुनुका एवं डिमांड खालायजा बेलायखानो खा सामानि कक जे आसुके सामानि यागुलो फानो लामार खालायजागलिया बनि बागै जों बोखाव दुजाक एलाकानि प्रतिनिधि हिसाबै जों और एमएलए बायखोनि दङ जों अनेक बार चेष्टा खालायखा अनेक लामाबो खालायखा किन्तु मेन जे आगिनि जे लामा रंनो बरक खाली टेंडर कैंसेल खालायो टेंडर लायो याका लायो आमति खालायमां तिनि प्राय 6 बছর गानाङै दंखा एलाकानि बरक लामा जे लांमा आ सेबसा बरक मायं दंखा बनो जों गिदिङैनो बनो वान सुगैनो तिनि प्रेस मिट माखायखा जदि एक सप्ताहनि बिसिङाव आं तिनिबो नरक नुखना आं तिनिबो एग्जीक्यूटिव इंजिनियर मोहनपुर सब डिविजन नि आं एक चिठी लिखानो ऑफिशियल SAEM एजुकेशन हिसाबै आं चिठी लिखा एवं एर आगेबो आं चीफ इंजिनियर चिठी शिखा एवं किछु किछु लामा जेहेतु आगे ONGC बो कमिटमेंट जाक ONGC नि त्रिपुरानि एसेट मैनेजर नाबो आं चिठी रुइ विथ स्टिमेट खालायनाय बुसुक कोटी रां थां आबोनो खाय जों आं रौका जे लामानि अवस्था बेलायखा हामियाव बुंखा एसराय बाजारनि सिमी बरगासिया आ लामा गोबांमा आयङो सन्तुर जमादार इयाखा तियारि माइरां इयाखा आयङो थाङो दुग्राय कायथर आयं तिके तैसा हायनो दुमराकारिको लामा पाव ओ लामा डिसि कलकमा दरे अब खालायजागलिया ताबु खै अब मुसुक रखफानसे लामाते हिमलियाना आसुके हामलिया जों बार बार सामान यागुलो थानाय 6 मासनि सिगां किसा 10,000 बायफाय किसा खायफैयै बरक सागामो एनबीसीसी खायनाय आबुनि पुरे लापाटां थाङा गाबोनि बागै एलाकानि बर बेलाय दुखनां जाका मतां माखलाय जों एसे पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ एलाकानि हयतो जों अनेक बार साका सामा पर मुसां जागलिया ताबु गरम रमदि लेनचुराक मो खवाई रोड मो नेशनल हाईवे थाका हेजामारानि सिमी कामुकसरा जरा किसी से काहाम किसा रिपेयरिंग खायजाक कामुकसरानि सिमी दुमराकारि दक विलेज कमिटी ऑफिस आरो स्कूल बतंगो निन आरो रेशन सब बतंगो आरो बुसुक बरक जातायात खायतं तिनि बुसुक बছর যাব तिना लामा खायजाया कामुकसरानि सिमी दुमराकारि जरा आगि एत लामा काहाम ताबुक शुधु टेंडर मांखापं आहिंगापं हाइनो बां सुंनो थकमां ता कोइनो खायजाया ओ लामा रक
aboni pore taike lama to খুব ইম্পর্টেন্ট lama শর্টকাট lama abo angka পশ্চিম তমাকারি বেলমুরানি সিমি বড় কাঁঠাল তাও যেটা কাঁঠাল হাতি নিউ মার্কেট যেটা সাবজোনাল অফিস বাইয়া দুগরাই কামি আর লামা বামতি না এমন অবস্থা আঙ্কা থানায় 2 মাস থেকে হইসই খাইতে খাইতে কোনো কিছু বেড স্টেজ খিকলাইয়ে খুব কষ্ট করে চলিতুম ও লামা সাংঘাতিক আসাম আগরতলা খোয়াই যে লামানি মোহনবাড়ি চমুনি তো ন্যাশনাল হাইওয়ে রোড টু তুইচাকমা ওএনজিসিনি প্রজেক্ট জরা আর লামা আসে কতরমা অনেক কষ্ট করে লামা তালাং রহর মানে ওএনজিসি রনো কিন্তু বড় কমিটমেন্ট যা কক রেজাক যে जोङो लामानो पिच खायनाय ताबुक पर्यन्त लामार खायजे गया आबनि लगे लगे जों नुखा निनि पूर्व कलनी पूर्व सिमना बिसिनि बिसिं खायजाक दाइगिया बाजारनि सिमि निनि यां खेंग्रा खवाय बगाबिल आ लामा एकदम गाड़ी चलनायनि मतो सम्भव लिया बलङै नाय काखलाय बाखलाय बायनाय अथच बिएसएफ रक इमारजेन्सि कोनो किछु जदि गांखाय आ लामातै थांलाय फायलाय चिनि बरकबो निनि खुवाइनि बरक सदरो निनि यां निनि सिमनाव फाइनांखाय खूब शर्टकाट चिनि स्रायरक गोबांमा दङ सिमना एलाकानि ओ देवेन्द्र आश्रम स्कुलाव परि दंबायो आरो थानानि पर्यन्त आलामति जुग्यंलिया अथच जोंताव बिराट आरो थानानि पर्यन्त आलामति जुग्यंलिया अथच जोंताव बिराट लामाति गुरिमा फैयो आलामानाव दागति दागति खालायनानै आबनि परे पूर्व कलनी जे पंचवती गानानि पूर्व कलनी तो शरद चौधरी नतुन बाजार जरा जे लामा तमन आबो एमन अवस्था आंखा एकदम बड़ हिमनानि मतो उपयुक्त लिया गामा हाइख्लायन निनि दागियाबारिनि खेंग्रा थेंसाका आबो तो CPW रुनि रोड गजनि सिमि खेंग्रा आगि 2टा ब्रिज दङ DM न तुमखा तारपर सुबान्टिन इन्जिनियार तुमखा काखलाय थांखा वाटार रिसोर्स न तुमखा RD डिपार्टमेन्टनि बररक फाइका बरक ताक पर्यन्त कोनो एकटा 1 बছর লাই থাকা ताक पर्यन्त একটা ইট ক্লাইয়া আরব চিনি বরক লাইকেন খুব সোনাই বাজার আর যে মোটর স্ট্যান্ড তমানে আবন অতাবো একটা গচলি দङ কাইসা ডাইভারশন স্কিম সুইচ गेट আর সুইচ गेटआव थांनानै लामारक बाहायनो गोबांमा गारि गुरा थांनायनि कारणे आबो लामा थिमतो लिया दाइगियाबारि बाजारनि सिमि रामशंकर जुमिया आबागि प्रधानमन्त्री NBCC तमाने ताबुक PW नि याफारजाका आबो थिंलिया दाइगियाबारिनि सिमि सुन्दुरतिला बाया कातासरा आलामारक आमति अवस्थान दं जे टोटाल एरिया जे लामारकनि अवस्थान दंखा अ लामा जुदि इमिडिएटलि जुदि खालायाखै जों बुसकांनि अ मासनि हयतो पाइथाक दिगि जों आसुलायजाक ओंयाखै बुसकांनि अक्ट'बरनि पुइलावनो जों अर सालनि जों लामा अर जों कासुनाय शुधु अबो सिमिया अबो कासुनानि उक्लक अनेकटा टाइप दङ एलाकायाव गोबांमा दैनि मेसिन कायतनिखा कारेन्टनि कानेक्सन खालायजे गैया ओंयाखैबा आरो कन्ट्राक्टरक बनि खामखेलिनि कारणे कोनो जायगा पाइप रिजाखा कोनो जे परिमाण पाइप रिजाने कक्टमानि पाइप रिजाक लिया अथच ताबो दैनि बुसिक संकट चलि दं এই दैरंनि संकट दंमानि कारणे जिनि बररक आसुक लुंगा रंनि दैसा रंनि दै नङै ताबो एलाकायाव गोबांमा एलाकायाव कुलुम ताबो हासपाताल थांनाय नक सायमानाय चासु PHC थांनाय दि आरो हेजामारा PHC थांनाय दि कातलामारा PHC थांनाय दि गोबांमा बरक अजाना रोग गोबांमा रोग बाय एकदिके बथ्रा इंजाबायो अबरदिके इंखाय कुलुम नग कुलुम आमति रोग माने आबो रगनो सुराहा खायनानै ताई এই যে ব্লক ব্লক नि आन्दार ताम तंग एग्रिकालचार डिपार्टमेंट हेजामारा सब डिविजन जे एग्री सब डिविजन बार डेपुटेशन रेखा बार डेपुटेशन माने परबो जों गोबांमा दरखास्त रिवो गोबांमा स्किमनि जों सैरिवो जे चिनिया जे सैरि माने जों जे सानमानि निनि पावार टिलार पांथं स्प्रे मेसिन पांथं आर केनादो क्वाइचारा पांथं निनि तामनागो नारिकाल चारा पांथं आरो निनि फार्टिलाइजार गोबांमा सारक आबक पूरा कालो बाजाराव थांबाय जे बरक नांगिया जे बरक दरकार नांगिया आबरक तलांथं अ दुर्नीति चलि दङ गोबांमा पुकुर खुरियाव नो खुरहनै 1,30,000 आमति प्रमाण दङ जों मावनो बागै जों माननीय
एग्रिकालचार मिनिस्टार जों आरो चिठी सिनाय कयेकदिन बिसिङावनो अबनो सঠিক तदন্ত खायै अरनि अफिसारक जे अमाके दुर्नीति खालाय दंमानि अबनो सঠিক तथ्य खालाय बंनो सास्रि नांथों अमाहाय खालायनो अर तंग नक सामेनो CDP ऑफिस चाइल्ड डेवलपमेंट ऑफिस आबोनि बिसिंतै जेमन बुरसि बुरानि बाटा ताव कताल कताल स्कीम कताल फायो ताव गोबांमा फायो टार्गेट फायो ताकलाय हेजामारा CDP ऑफिस नि माध्यमे 21टा विलेजो 400 जना बुरसि बुरानो तलांजानाय आ जागार फाइगांगन सोंखाय समय मत एकदम बयस कारिगुइ जत्तन बयस काजाक बयस पारंजाक निनि इनकाम सार्टिफिकेट तुनि फैयो जत कागज पत्र तुनि चिनाबो खाय कोन खायजेगा आर बरंका बयस काया पर्यन्त तबु शुधु राजनीति लाबालाबनि बागै बर माहायके दं आबाके तलांजाक दङ आबोनि लगे तबु PG प्रायोरिटी ग्रुप जेदा BPL हाय आबरनो बर हायके सयदानि खालाय दङ गोबांमा ICDS सेन्टाराव गोबांमा समस्या दङ आ समस्यानो बर समाधान खालाया नक ताङै रिजागिया निनि हलं सिकी हाय मुताइपारा हाय बाबुंगा मंगल सदार पारा हाय आ जागारगो कोनो सेन्टार सिक्रिका तां सिरलिया ता बायमानि ताक कोइनो कोनो खायजा अस स्टुडेन्ट दङ गमा हायके एतो जोंजाल आ जोंजाल बिसे तेबो जोंजाल कतरन खातामो आसुक वातै थांका तुइनि अभाब जे जागाव नि DWS नि माध्यमे डिप टिउबवेल कायजाखा मिनि डिप टिउबवेल कायजाखा आबो निजि फानो सेलु पाइलाय कोनो रकम तैतिसे नंलाय माने आबो कारेन्ट जोंनो पारबार जोंनो खायदों এই যে কারেন্ট ডিপার্টমেন্ট রক ওয়াতি नि वायानि सिगां नखाकिया समखायनो जोंनो कारेन्ट बन्द करो हपुं कारेन्ट करै तुंमानि जराव चिन बरक पलेखा परा खायमिया चिनि हेजामारा ब्लक नि आन्दाराव गोबांमा एलाकाव कारेन्ट रक इच्छा दाहनाय अनिच्छा दाहनाय फुन खायजाकाबो फुन तिसाया साधारण बरक फुन तिसाकाय बरक साक नाया खाली बिल बस सिस्टेम बिल नाय दं आबो बरं सामानाय এই যে पावर डिपार्टमेंट যখন बेसरकारीकरण যখন नोंथांमोन पर থেকে जों साबोबाय कक सासिनाय साबोबाय वालायसिनाय साबनो सासिनाय आबरक चिनि पके बिराद समस्या दं आबनो तुइनो जों बुसकांगो जों तेबो कामखाय जों अर चिनि डिमान्ड चार्टर डिमान्ड थि खालायनाय अबन तुइ जों आन्दोलन खायनाय एवं जों हुसियार खायना नायो दिनैनि परे जों बरनो समयनाय जों कागज परीक्षा आल्टिमेटाम कागज कयेकदिन बिसिं हरनाय और जदि ब्लक नि हयतेबो जे दुर्नीति टंका और ता DTS डायरेक्ट बुदाय टीवी रग रिजांनाय मागना आ जागाव ताम नुकजाखाबा नों चेयारमैन BSC चेयारमैन कि इलेक्टेड वाइस चेयारमैन कि नों इलेक्टेड आनी 6 शिड्यूल रुल्स नि अनुसार जे ADC एलाकाव जेखाने आनी ओ जागा मनिटरिंग कमिटी दङ एज पार ल एज पार गाइडलाइन इंडिया नि जों और चिनि डिमान्ड चार्टर डिमान्ड थि खालायनाय अबन तुइ जों आन्दोलन खायनाय एवं जों हुसियार खायना नायो दिनैनि परे जों बरनो समयनाय जों कागज परीक्षा आल्टिमेटाम कागज कयेकदिन बिसिं हरनाय और जदि ब्लक नि हयतेबो जे दुर्नीति टंका और ता DTS डायरेक्ट बुदाय टीवी रग रिजांनाय मागना आ जागाव ताम नुकजाखाबा नों चेयारमैन BSC चेयारमैन कि इलेक्टेड वाइस चेयारमैन कि नों इलेक्टेड आनी 6 शिड्यूल रुल्स नि अनुसार जे ADC एलाकाव जेखाने आनी ओ जागा मनिटरिंग कमिटी दङ एज पार ल एज पार गाइडलाइन इंडिया नि संविधान मुताबिक आनी नों इलेक्शन खालिया आनी तो रिजाल्ट दंले खरकसा सिनियर TCS ऑफिसर न निनि जोंनो और जो मनिटरिंग कमिटी विलेज कमिटी चंगरिबले बो विलेज कमिटी रखे कम कुटामान नाय और जेखाने कोनो विलेज कमिटी कोनो BJP करै IPF तो करै बरखाय 10टा खाय हारै ओ DTS न ओ जे पावर तिला खगै फालायमा हाय अरनि बरनि बुमुरु अन्य जागा हरमा हाय अमायके खायदो तिनि बने बागा आं तिनि अनुरोध खानाय BSC चेयारमैन ता वाइस चेयारमैन लरा 100 बार खालाय जेसिनि कोन दुख करै किन्तु जेखाने बरक करै विलेज कमिटी से बरक जन 10टा खाय बस साथे बतावनि साथे राजनीति जत जागा हायके कथा खायथुं जेखाने आनि पपुलेशन गोबां निनि शरद चौधरी हाय पपुलेशन गोबां अमाय गोबांमा विलेज कमिटी दङ
जे भिलेज कमिटिओ सुरेन्द्रनगर हाय पश्चिम तमाकारि हाय गोबां दं भिलेज कमिटि आ जायगायाव नों गोबां रेडि आर कायसे जुदि आबदार खायखांखोबा ताई 10 बर'नि फायबा ताई 10 बर'नि फाय आबोंखा चिनि प्रश्न बनि बागै आं नंनि माध्यमे तिनि अ सालो जों तिनि चिनिम हेजामारा चिनि पार्टी अफिसआव जे चिनि और प्रेस क्लाब दङ हेजामारा प्रेस क्लाबनि जत सदस्यबृन्द आं नोंनो अनुरोध खायनाय सठिक तथ्य नरक परिवेशन खालायदि गुबै कग्न नरक ताइबो प्रचार खायदि गामि आमचायो जे समस्त अभाब जे चिनि बियाल बेबताओ जारा क्लाय तंनाय दै लामा नक गोबां माजे चिनि तारपर जों सिंखिरि गोबां माजे अभाब माने आबो जेन जों दाक्ति त्रिपुरा हास्टेनि जत लुकरनो फुनु